Hai logofor. Kemudian kita moनसे ब्लगाव नोंथांमोनखौ बरायनाय बावनाय थाबाय थ' जों मोनसे प्रग्रामाव थांगासिनो थ' जोंहा नै खस्थ'खार बन्धुआ मा बुंनो सानो बुंदो एसे मा बुङा फंनैसोथ' बुंनांगोन दा बुंलायाबालाय बोरै जानो रा प्रग्रामाव थांगासिनो सुबनकाटा ना सुबनकाटा थ' ओरै दङ जोंहा आदा जमर ओइ आदा बिसिनो हरलाय नै जोंहा बेसो गोदै देंखो सुग्राया आरो बे ओरै दङ नै जोंहा हाथाया बिराद गोदै मिनिनो रोङो मोहनि दङ बेनि मिनिनायाव लोगोफोर जों माने सुबनकाटा फारसे थांगासिनो ना माने दा एसे जोंहा बन्धु खस्थ'आ मा खालामो एसे दिन्थिलांबाय थानोसै आङो ना स्टेजआव सिख्लाफोरखौ माबायदि एदावो माबायदि एसे गरम खालामो ना कुलाला ना दा खस्थ' सालथाया मा बुङो आंनि आफाया आदिबासि आंनि आइया बर' होनो कुलाला होनो थ' नोंथांमोनाबो मालाबा बे कुलालाखौ लेंहरनो गोसो खालामदो नङा होमबा मा बुङो सालथे कुला कुलाया बेस्थ' दं कुलाया बेस्थ' बिराद क्लिन साफा जाथारदों मानसिया खावलायफ्रा एसे बुगा बुगा जाबोदों सानबासो उन्दु जाबाय थादों मानसिया जों दा प्रग्रामाव थांनो ओंखारदों उलाव मुखखौ देखाय दिया लोगोफोर फाइनालि जोङो सुबनकाटा मोनफैबाय दा नै देरसन सारथि जोंहा मोखांफोराबो दाब्ला दाब्लाथारलै अमा साइज सफैबाय जा आदाखौबो लोगो मोनफैबाय जायहा जोंखौ प्रग्रामाव हांख्रायदोंमोन आदाखौबो लोगो मोनफैबाय मोजां नांबाय आदा मोननिया माब्लानिफ्राय स्टार्ट जादोंमोन जोंना माबानिफ्राय उटफोरनिफ्राय स्टार्ट जादोंमोन थ' जा खस्थ' सालथेनि प्रग्राम दिनै सुबनकाटा बे माग बिहुनि मागो माने फेस्टिभेलावहाय आरो ना थ' नोंथांमोना नायलांबाय थादों भिडिअखौ ना ओंखाम जालायनो हानांगौरा दाखालि बियो बावगारदों नोङो मागो फेस्टिभेलनि कमिटिनि बियो अफिस रुम जों अफिस रुमाव दसे जिरायबाय आरो ना सफैनानै आदार जानो नागिरदों Hai kuri dia kuman. Aru ipalle asi hai. Gopal da. Hai kuri dia. Kota sami dia. Aman ঠিক আছো. আচ্ছা. Nei ja. Be जायगाया मा जायगा बहा दंफैयो नोङो? आं दायो बागमेला बाक्सानि सुबनकाटायाव सुबनकाटा नायलांबाय थादो सिंग्रा गोथाव गोथाव माबादों ओरै आदा लिसु खम्बल गुदुं गुदुं फानदों ओरै
बेदर संब्ला जेरै मस्ला मस्लि नांगौ दा मेथाइ खननायाव मस्ला मस्लि होग्राखौ दा मिलायगासिनो आरोना लोगोफोर दारिया ना मुस्लिम साइज नै जा साम' रांख्रेबा साम' किसु मोजां माथो
Saya masuk bahaya.